हागोन होननानै आसा खालामबाय हेफाजाब होफागोन ना गिबि गिबियावनो आं बयनिसिमबो खर' गंग्लायनानै आंनि खुलुमनाय आंनि अननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय लोगोसे दिनैहाय आङो दिनैनि मेहेरगोनां मोनाबिलियाव नोंथांमोनजों मोसाफानो रंजाफानो आरो जिहेतु जोंहा मा स्पेशल डे दुर्गा फुजानि नोंथांमोना फुजाखौ नायनानैसो बेवहाय सफैबाय ना फुजा नायालासिनो आंखौ नायनो फैबाय सिरिथाराव बुजिबाखौ साबायखर दा मा रायलायबावनो आंथ' नोंथांमोनखौ लोगो मोननानै बिराद माने मिनि हाले हाले ओरैनोबाबो आंना मिनिनाया एसे बाराखा नालाय ओंखायनो मोदोमा गुफुर नङा होमबा आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो जे मिनियोब्ला मा ओरैबायदि मिनिनाया मोनसे मोजां एक्सारसाइज नङा होमबा बे साननैसोनि जिउआव जोङो मा मिनि खुसि आलो गोजोन थानांगौनो मिथिखायो बयबो बेखायनो नोंथांमोनाबो मिनिनांगौ दै खेबसे गोबारै आखाइ खबनानै मिनिनोसै बयबो रुपहिनि माथोआ बारा गोसा नङा नामा माथो अडियेन्सआ एसेबां बुरजा दं माथोआनो सिरि एसे गोबारै दे बेसेबां जस दङ नै बेखौसो होनो एसेबां समायना ओरैबायदि समायना मोनसे नुथाय दायो नुनानै आं गावखौनो बिराद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे दिनैनि बे रुंसारि हेमन दैमारि गोसोखां जा हारिमु मोनाबिलि दिनैनि मेहेरगोनां खुंथाय स' बेवहाय आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय साफ्रोमबो नोंथांमोन रायजो राजाजों लोगोसे दिनैनि बे हारिमु मोनाबिलिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो लोगोसे दासो लोगो हमलांनाय सारमोन बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय स' दायो बारा गोबाव खालामला नामा मोसानोसै नामा नोंथांमोना नायलायबाय थानो लुगैदों ना मोसानाय नायनो लुगैदों आं खोनाफैयाखैथ' मा होनदोंबा खिन्थु जों मोसायोबा नोंथांमोना बयबो रंजाफानांगौ दे रंजाफागोन दा स' दायो जोङो दसे थानानैहाय बयबो रंजागोन बाजागोन ना मा होनो अखा थंब्ले दे नायगोन आङो नोंथांमोना अखा थंब्ले थायो ना थाया दे बिदिब्ला दसे थानानै जोङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोसाफैनोसै गोजोन्थों रोजा रोजा गोजोननाय बावहरबाय बिनानाव गेमस्रि दैमारिनिसिम